खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, चिरां जिल्ला बेंगिरिनि देहायाव कभिड पजिटिभ मोनदों। चिरां जिल्लानि डिसि नरेन्द्र कुमार साहुआ कभिडजों गाग्लोबजादों। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बाथ्राखौ जिल्ला बेंगिरिया गावनो समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। खौरांनि बायदिब्ला बिथां जिल्ला बेंगिरिया बे साननैसोआव गुबुन जायगाफोराव दावबायनाय जायाखैमोन। मख'थावना दि देहायारि लोरबांथि मोननानै कभिड टेस्ट खालामनायनि उनाव बिथांनि देहायाव कभिड मोननाय जायो। जिल्ला बेंगिरि बिथाङा दासान्दि गावनि सरकारि थाग्रा खुलियाव थानानै फाहामथाय लागासिनो दङ। बे साननैसोनि गेजेराव गावनि साखाथि फाखाथि फैनाय साफ्रोमखौबो कभिड टेस्ट खालामजानो खावलायो बिथाङा। कभिड भेक्सिनखौ आबुङै लाखांनायनि उनावबो बिथाङा कभिडजों गाग्लोबजानाया रायजो राजाफोरखौ जिंगायाव खोख्लैदों। आसाम सरकारा जौ जुवा आरो ड्राग्सनि सायाव गोख्रों राहा लानाय समावनो क'क्राझार पुलिस बिफाना 5 जुवा होगिरि एबा थिरखेला होगिरिफोरखौ खानो हाना जाफुंसारदों। खौरांनि बायदिब्ला खाजानाय दायनिगिरिफोरखौ क'क्राझार बाजार वार्ड नं 9 नि थागिबि नब साहा, सब्जित खार आरो क'क्राझार बाजार वार्ड नं 6 नि थागिबि खारमाखार लोगोसे क'क्राझारनि राजु मण्डल आरो सन्जय दास होननानै सिनायथिनाय जादों। बिथांमोनखौ हमनायजों लोगोसे बिथांमोनाव रांबो मोननाय जादों। बिथांमोनखौ पुलिस बिफाना खाना गोख्रों आयेननि राहा लासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दुखुनि खौरां, बर' फिसाफोरा गोख्रों खुद्रिसारदों। गावसोरनि हाखौ थोजासे रां होआलासे बोलोजों दमजों गेस पाइपलाइन लांनो नागिरनायनि हेंथा अजद। गेस पाइपलाइन गायसननायनि थाखाय हा हगारनायाव नांगौ बायदि रां मोनैखौ लानानै दुंहाव थासारि। रायजो राजाफ्रा गोख्रों जानानै नांगौ बायदि रांखौ होनो दाबि खालामदों। गुबुन फारसे गेस पाइपलाइन लांनो रायजो राजाफोरखौ पुलिस लाना सिगिदों। बे बिथिङाव बर' रायजो राजाफ्रा बिटिआर सरकारखौ हेफाजाब होनो आरो गोख्रों राहा लानो खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोजोनथाव खौरां, बर' फिसाफोरा गुबुन गुबुन बादायथिलियाव देरहासार जाना हारिनि आरो ओनसोलनि देरगानाय लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खर'सा आसामनि जरहाटआव खुंफुंनाय मिस्टार एन्ड मिस टिन ग्ल'रियास आइकन आसाम 2022 फेशन दिन्थिफुंनाय बादायलायनायाव क'क्राझारनिफ्राय 3 हिन्जावसा हायनारिफ्रा बिमुं देरहानानै गोग्गानाय लाबोदों। थांनाय 4, 5, 6 आरो 7 जानुवारियाव खुंफुंनाय बे ग्ल'रियास आइकन फेशन दिन्थिफुंनाय बादायलायनायाव क'क्राझार तिनालिनि थरायना सनिया बसुमतारिया उइनार आरो गेन्द्राबेल गामिनि थरायना हायना बसुमतारिया रानार्स आप बिमुं देरहानो हायो। लोगोसे दतमानि करेना बसुमतारिया बेस्ट स्किन बिमुं मोननो हायो। बे फेशन दिन्थिफुंनाय बादायलायनायाव क'क्राझार नित्य कला एकाडेमिनि फोरोंगिरि प्रलिया दत्तनि दैदेननायाव गासै 4 बादायारिफ्रा बाहागो लाहैदोंमोन। गोजोनथाव खौरां, बर' हारिनि आंगो दोहोरोम बाथौ दोहोरोमा साबसिन दोहोरोमनि बान्था मोनदों। धोरोमारि गौथुम बाथौ महासभानो महाराष्ट्र रायजोनि पुणेनि राष्ट्रीय सेवक संघ सुंद'यै RSSआ बोसोरनि साबसिन माहारियारि बान्थाखौ फोसावो। बोसोरनि साबसिन बान्थाखौ सा-सानजा भारतनि बर'नि आंगो दोहोरोम बाथौ महासभानो बे बान्थाखौ फोसावो। मख'नो गोनांदि बान्थाखौ फोसावनायाव प्रफेसार रमेश जशिआ बुंदों दि RSSआ बोसोरफ्रोमबो माहारियारि बान्था फोसावो आरो बे बान्थाजों 1 लाख रांजों लोगोसे मान बिलाइ होनाय जायो होनना बुङो। बिथांजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारियाबो दंफायो। बिथाङा बान्थाखौ बाथौ गौथुमा देरहासार जानायखौ गोजोननाय फोरमायो। बिटिआर सरकारा बेकार जेंनाखौ सुस्रांनो अमा फिसा रानदों। मैया चिरां जिल्लानि भेटेनारियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि जौगाखां लाबोनो थाखाय गोबां अमा फिसा राननानै होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर सरकारा अमा फिसिनाय आसनिजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जौगानाय लाबोनो अमा फिसाफोरखौ राननाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोआव हादोराव कभिड-19आ फिन बांफिनदों। रायजो सरकारा कभिड-19 भेक्सिनखौ थुहोखांनायनि उनावबो गोबां कभिड सन्देरनाय खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां जालांनाय आसाम पुलिस कनफारेन्सआव
बाहागो लानाय माखासे गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों होनना मिथिनो मोन्दों। सरकारा कभिडनि सायाव बे समाव बयखौबो सांग्रांथि थानो खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।